मबाइल खेवबानो सोरखौबा लं थं भाइराल खालामनाय, मबाइल खेवबानो 298 HIV positive AIDS क'क्राझाराव। लाजिनाय मोनबाय आं। नुवाखै नामा? मबाइल खेव, दिल्लीयाव जन्थर मन्थराव मानि दावहा जादों? सन्था आन्दलनाव हादोरनि मोनसे आंखाल, बेयो मोनसे जारिमिनारि पुनर मोनसे उदांस्रि सोबख'नाय आरो गादबनायनिफ्राय उदांस्रिनि दावहा, स्टुडेन्ट दावहा, कक्रसनि दावहा। बाहाय जों जाहाथे बयबो बाहागो लायो। आइजोफोरखौ जिबायदि बुग्लिदों, खर' बुखावदों, आखाइ बुफायदों, आथिं बुफायदों, खामि हारा बुख्रुबदों। दा बे दिनैनि नुथाय, जन्थर मन्थर दिल्लीयाव जानायनि नुथाय आरो बै समाव 1928 मायथाइयाव जानाय, लाहराव जानाय इण्डियान कलनियेल पुलिस, बावहाय जेबो फाराग गैया। रायजोफोर, जय हिन्द, खुलुमबाय बर' हारि, जै बर' फिसानि जै। जोहोलाव दैमालुनि बंस', सोमदोन जोहोलावनि थै गोनां, सिखोना जोहोलाव जावलिया देवाननि थै गोनां थें फाख्रिनि बंस' बर' हारि, सिखां सिखां सिखांदो। आं दिनै बेलासि बुब्लियाव गोसो जानानै फैथाबाय। रायजोफोर, नुबाय थादों मैया दाखालिनिफ्रायनो मबाइल खेवबानो सोरखौबा लं थं भाइराल खालामनाय, मबाइल खेवबानो 298 HIV positive AIDS क'क्राझाराव। लाजिनाय मोनबाय आं। हादोराव मा जादों, मा जायाखै, बिनि जेबो खबर गैया। जाथिया गावजों गाव भाइराल खालामदों, जेसे हायो एसे सोरनिबा बिनानावखौ, सोरनिबा फिसाजोखौ। रेकलेस, जेबो धोरोम गैला। जेसे हायो एसे इउटुबारफ्रा, जेसे हायो एसे फेसबुकआव गावबागाव कन्टेन्टखौ डेभेलप खालामदों, थाइसे थाइनै मोनो खोमा। नाथाय रायजोफोर, जों समखौ नायनो रोंनांगोन, बोथोरजों खारफानो रोंनांगोन। दिनै हादोराव मानि आंखाल, नोंथांमोना नुवाखै नामा? मबाइल खेव, दिल्लीयाव जन्थर मन्थराव मानि दावहा जादों? आङो दुखु मोनदों। बेसिकेलि आङो बे बुब्लियावहाय खावलायनो सानदों जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौ, very very specially All Bodo Student Union बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव बिथां आरो बिथांनि टिमखौ इमिडियेटलि मोनसे केबिनेट जिरायनानै बर' माहारि आफाद, बनसु, बनजित मन्जिल आरो बिथांमोननि टिमखौहाय आङो सावरायजानो लुबैदों। दिनैनि जे क्राइसिस जन्थर मन्थर दिल्लीयाव सात्र सन्थानि आन्दलन, निट पेपार लिकनि आन्दलन, नोंथांमोना गोसोखां, 1928 मायथाइयाव जेब्लानाखि ब्रिटिशफ्रा भारतखौ हादुंदोंमोन, बै समाव इण्डियान कलनियेल ब्रिटिश पुलिस लाहराव बिथांमोना साइमन कमिसननि एगेन्स्टै जेब्ला प्रटेस्ट खालामदोंमोन, नन भायलेन्स प्रटेस्टमोन बेबो, पिसफुल प्रटेस्टमोन बेबो। नाथाय इण्डियान कलनियेल पुलिसफ्रा भारतारि बै प्रटेस्टारफोरनि सायाव जिबायदि लाठि चार्ज खालामदों, दिनै बे जन्थर मन्थराव दिल्ली पुलिसा जिबायदि जोंनि बिदा फंबाय, जोंनि फिसाफोरखौ, जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौ, आइजोफोरखौ जिबायदि बुग्लिदों, खर' बुखावदों, आखाइ बुफायदों, आथिं बुफायदों, खामि हारा बुख्रुबदों। दा बे दिनैनि नुथाय, जन्थर मन्थर दिल्लीयाव जानायनि नुथाय आरो बै समाव 1928 मायथाइयाव जानाय, लाहराव जानाय इण्डियान कलनियेल पुलिस, बावहाय जेबो फाराग गैया। रायजोफोर, दा बेखायनो आं खावलायदों, नोंथांमोनहा जेसे हायो एसे जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटि, माबायले माथो स्टुडेन्टल', नोंथांमोना नायदो, पान्जाबनिफ्राय ओरै हारियानानिफ्राय, बिहारनिफ्राय, इउपिनिफ्राय, राजस्थाननिफ्राय जेसे हायो एसे गावबागाव गावबागाव न'खरनि गारि ट्रेक्टरफोरजों लायै लायै बिथांमोना बे सात्र सन्थानि आन्दलनाव बिथांमोनहा बाहागो लाफैदों। जेराव नोंथांमोना नुबाय, जोंनि भबिसत, जोंनि फिउचारानो जोंनि फिसाफोर, जोंनि स्टुडेन्ट बडि, जोंनि लाइमोनफोर, बिथांमोना बेखौ जुदि सनमान होनो रोङाखिसैबा, बेखौ जुदि सिनसि बुफायनो नागिरदोंबा, बे गभर्नमेन्टआव जेबो गैला, बिथांमोननो राजखान्थिनि अनगायै जेबो गैला। दा बेखायनो नोंथांमोना बयबो सिनायदो आरो बे नेसनेल क्राइसिस, माहारियारि हादोराव मोनसे आंखाल जादों। बे आंखालाव बर'फ्राबो बाहागो लायोब्ला आं सानदों जोंनि इयुननि थाखाय, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय, जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर मटिभेसन आरो एनकारेजमेन्ट जागोन। दा बेखायनो आं सानदों, जाय जेरैबायदि नोंथांमोना स्टुडेन्ट कमिउनिटिखौ सापर्ट होदो। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सापर्ट होदो, बनसुखौ सापर्ट होदो। बिथांमोना जाहाथे ट्रेनजों, फ्लाइटजों जेरै हायो एरै जाय फाराफारि थांनानै, आरो जोंबो बिमा बिफा हारिफ्राबो जायहा जायहा एसे एनै दंजायो, जाय जेरै हागौ एरै बावहाय मदद खालामनांगौ। नुबाय बे जोन्थोर मोन्थोराव हाजार हाजार सान हर बाहायनो थायो, बाहायनो जायो, बाहायनो लोङो, बाहायनो खियो, नाथाय जानाय लोंनायनि जेबो आंखाल जायाखै। सोरबा दुबाइनि इण्डियान बिजनेसमेन, इण्डियान साख्रियावला, सोरबा आमेरिकायाव थानाय, जेरावखि थाया मानो, जाय जेरै फाराफारि, सोरबा पिज्जा बायना हरदों, सोरबा माबा भाजिया बायना हरदों, सोरबा साहानि बेबस्था खालामना हरदों। जानाय लोंनायनि जेबो आंखाल गैया। रायजोफोर, नोंथांमोना जाहाथे बे छात्र सन्था आन्दलनाव हादोरनि मोनसे आंखाल, बेयो मोनसे जारिमिनारि पुनर मोनसे उदांस्रि सोबख'नाय आरो गादबनायनिफ्राय उदांस्रिनि दावहा, स्टुडेन्ट दावहा, कक्रसनि दावहा, बाहाय जों जाहाथे बयबो बाहागो लायो। खुलुमबाय रायजोफोर, जै बर' हारिनि।